खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सावस्रिनि मुलाम्फाजों बुंफबनाय आयुर्वेदिक सुपारफ्रुइट आमलाइ फिथाइनि सोमोन्दै फोरमायथिनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअ'खौ जागायदिनि। आमलाइया जोंनि देहानि थाखाय मा मुलाम्फा होयो फै जों मिथिना लानि। आमलाइखौ इन्डियान गुसबेरी होननाबो मिथिनाय जायो। बेखौ गुवारै मुंख'जाथाव मुलियारि गुनजों लोगोसे मोनसे गोबां मुलाम्फा गोनां फिथाइ महरै सिनायनाय जायो। बिगियानारि महरै एम्ब्लिका अफिसिनेलिस महरै मिथिजानाय बे बिफांखौ आसामजों लोगोसे गासै भारतआवनो मोननाय जायो, जेराव बेखौ गुबुन गुबुन ओनसोलाव गुबुन गुबुन मुंजों बुंनाय जायो। बे फिथाइया सरासनस्रायै दैज्लां बोथोराव बारो आरो गोजां बोथोराव फिथाइ जायो, जायनि थाखाय बेखौ जानो थाखाय थियारि खालामो। भिटामिन सि, एन्टिअक्सिडेन्ट आरो गोनांथार थाजिम मुवाफोरजों बुंफबनाय आमलाइया आयुर्वेदिक मुलियाव मोनसे गोनांथार जायगा आवग्रियो। फैदो दानिया आमलाइनि गाहाय सावस्रि मुलाम्फाफोरनि बागै सावरायदिनि। इमिउनिटि बांहोयो। आमलाइया देहानि मिथिंगायारि रैखाथि खान्थिखौ गोख्रों खालामनायाव मदद खालामो। बिगुर आरो खानाइनि सावस्रिखौ मोजां खालामो। बेनि एन्टिअक्सिडेन्ट गुनआ बिगुरनि जोंनायखौ बांहोयो आरो खानाइ रोदाफोरखौ गोख्रों खालामो, जायनि जाहोनाव खानाइ गनायखौ खम खालामो। दोगोन खालामनायावबो हेफाजाब होयो। सम बाहायनाया दोगोनखौ मोजां खालामो आरो डायबेटिस सामलायनायाव मदद खालामो। बिखानि सावस्रिखौ हेफाजाब होयो। मोनसे सावस्रिनां कार्डिय'भास्कुलार सिस्टेमखौ मोजाङै लाखिनायाव मदद खालामो। देहानि खामानिफोरखौ समानथि खालामो। पित्त द'सखौ खम खालामनो आरो देहानि सानायखौ खमायनो थाखाय मिथिजायो। खानाइ गनायखौ होबथायो। बेनि थाजिम गुनफोरा खर'खौ थाजिम खालामो आरो गासै खानाइनि गुनखौ साबसिन खालामो। दोगोन जेंनानिफ्राय रैखा खालामो। उदै दुनाय, खिनाय मोजां जायै आरो एसिडिटीखौ खमायनायाव मदद खालामो। नुथायखौ बांहोयो। मेगननि नुथायखौ साबसिन खालामनायाव हेफाजाब होयो। लिभारनि सावस्रिखौ बांहोयो। लिभारनि खामानिखौ हेफाजाब होयो। थैखौ साफा खालामो आरो देहानि असुबिदाखौ खमायो। एन्टि-एजिंग गुन। एन्टिअक्सिडेन्टआ उदां रेडिकल्सनिफ्राय खहा जानायखौ खमायनायाव मदद खालामो। बैसो जानायनि लैखोनफोरखौ खमायहोयो। किडनिनि खामानिखौ हेफाजाब होयो। आमलाइनि रोसिखौ सम लोंनाया किडनिनि बेरामिफोरनि हासुदैनि खामानिखौ नर्मेल खालामनायाव मदद होनो हागौ। देहायारि गोहोखौ बांहोयो। मोदोमनि जौगाथाय आरो गासै देहानि गोहोखौ बांहोनायाव मदद खालामो। दानिया फैदो आमलाइखौ माबोरै जानो बेनि बागै सावरायदिनि। आमलाइखौ गोथाङै जानो हायो, जुस महरैबो लोंनो हायो। आसाराव दाजाबदेरनो हायो एबा सानफ्रोमबोनि आदारनि बाहागो महरै गुन्दै महरावबो लानो हायो। रोंग'साफोरा गोबां सावस्रियारि मुलाम्फानि थाखाय सानफ्रोमबो जानाय आदाराव आमलाइखौ लाफादेरनो सुबुरुन होयो, जायनि थाखाय बेयो मोनसे सावस्रिनां जिउ खुंनायनि मोनसे मिथिंगायारि आरो गोहोम गोनां बाहागो जायो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।